खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, मोनबा बिधानसभा मासिनि उफ्रा बिसायख'थिनि भट साननाया दिनै जागोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मावख'गिरिफोरा बुंदों दि दिनै सनिबारखालि आसामनि मोनबा एसेम्ब्लि मासिफोराव उफ्रा बिसायख'थिनि भट साननायनि थाखाय गोख्रों रैखाथि राहा खालामनाय जादों। 34 बिनायसाफोरनि खाफालखौ थि खालामनो थाखाय धलाई, सामागुरि, बेहाली, बङाइगाव आरो सिडली बियाबफोराव फुंनि 8 रिंगानिफ्राय भट साननाया जागायगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। धलाई सीटनि भट साननाया रामनगरनि इन्टारस्टेट ट्राक टार्मिनेलाव जागोन। सिडली मासिनि थाखाय साननाया काजलगावनि जिल्ला मिरुआव जागोन आरो बङाइगावनि थाखाय साननाया बङाइगाव फरायसालिमायाव जागोन। बेहाली आरो सामागुरियाव जिल्ला कमिसनारनि मावख'फोराव साननाय जागोन। मावख'गिरिफोरा सुक्रुबारनि मोनाबिलियाव बुंदोंमोन दि भट साननायनि गासैबो थियारिफोरा आबुं जाबाय। बे मासिफोरा लक सभायाव गावसोरनि एमएलएफोरनि बिसायख'थिनि उनाव लांदां जानायनि जाहोनाव उफ्रा बिसायख'थिया जादों। सामागुरियाव फोसावदिंनाया बिजेपि आरो कंग्रेस मददगिरिफोरनि गेजेराव माब्लाबा हिंसायारि जाथाय आरो दाङाबाजिजों सिनायथि होजादोंमोन। बे मासिखौ कंग्रेसनि बारग' मन्थ्रि रकिबुल हुसैनआ लांदां खालामदोंमोन, जाय धुबरी लक सभा मासिखौ 10 लाखनि बांसिन भटनि रेकर्ड फारागथिजों देरहादोंमोन। कंग्रेसआ बिथांनि फिसाज्ला तानजिल हुसैनखौ बे मासियाव बिजेपिनि दिप्लु रन्जन शर्मानि हेंथायै फसंदों। बिजेपिआ बेहाली, सामागुरि आरो धलाईखौ बिसायख'थि गेलेदों। फारसेथिं बेनि लोगो एजिपि आरो इउपिपिएलआ फारियै बङाइगाव आरो सिडलीआव बिजाथि फसंदों। कंग्रेसआ गासै मोनबा बियाबफोराव बिसायख'थि गेलेदों। उफ्रा बिसायख'थियाव 75.67% जौखोन्दो भट होनाय जादोंमोन। सिडली बियाबाव इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव बबे दोलोआ देरहागोन? नोंथांमोना गाव गावनि मोन्दांथिखौ कमेन्टआव फोरमायहरलायदो। नैथि खौराङाव दङ, पल्टन बाजारनिफ्राय गोर्बोआव थानाय आइजोखौ खावदों। खौरांनि बायदिब्ला, थांनाय मोनायाव गुवाहाटीनि पल्टन बाजार ओनसोलनिफ्राय सानै गोर्बोआव थानाय आइजोखौ बाइकजों फैनानै सानै दुथांफोरा खावनानै लाङो। जेब्ला दुथांफोरा आइजोखौ लांदोंमोन, अब्ला बिथांजोआ गावनि फिसायजों दावबायगासिनो दंमोन, जाय गावसोरनि बेसाद लायनो थांदोंमोन। बे जाथाया हरनि 12 रिंगासोआव पल्टन बाजार पुलिस थानानि मोखाङाव जादों। फिसायआ बुंदोंमोन दि बिसोरो सोनाब बेंगलनि आलिपुरदुवारनिफ्राय नागालेन्डनि डिमापुराव गावसोरनि न'आव फैफिनगासिनो दंमोन आरो गुवाहाटीआव थाथ'दोंमोन, मानोना बिथांमोनहा ट्रेनफोरखौ सोलायनो गोनां जादों। रेलवे स्टेशननिफ्राय बायजोआव ओंखारलांनायनि उनाव जराया पल्टन बाजाराव रेलवे स्टेशननि खाथियाव लामा सेरनि रेस्टुरेन्टफोराव जानो थिरांथा लायो। गावनि बिसिखौ बैयाव गारनानै फिसायआ गावसोरनि बेसादखौ लायनो थांफिनदोंमोन, जेब्ला बिथां गैयैयाव बाइकजों फैनाय दुथांफोरा फैदोंमोन आरो आइजोखौ खावदोंमोन। फिसायनि बायदिब्ला बिथांनि बिसिया 1 दाननि गोर्बोआव दं। बे समनिफ्रायनो पल्टन बाजार पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननाय जादों। अदेबानि फिसायआ पुलिसनि फारसेनिफ्राय गोहैले खालामनायनि अजद होदों। बिथाङा बुंदोंमोन दि पुलिस थानायाव फसंनाय सीसीटीवी केमेराफोरा जाथायनि फुटेजखौ सेबखांदों जानांगौ। अदेबानि पुलिसआ बेफोरखौ नायबिजिरनो गोसो गैया। बिथाङा बुंदोंमोन दि दासिम पुलिसआ जेबो राहा लायाखै। थामथि खौराङाव दङ, जनसन्स बेबी आरो प्रतिदिन मिडिया ग्रुपआ धुबुरी, बङाइगावआव जोनोम जागोदान फाहामथाय हाबाफारि खुंदों। असमिया प्रतिदिन आरो प्रतिदिन टाइमनि हेफाजाबाव जनसन्सआ गासै आसामाव साबसिन सान 1 मुंनि मोनसे गुवार जोनोम जागोदान खुदिया जोथोन लानाय आरो सांग्रांथि हाबाफारि जागायजेनदों। बे हाबाफारिनि थांखिया गोदान बिमाफोरखौ गावसोरनि उन्दै गथ'फोरखौ जोथोन लानायाव सोलोंथाय होनाय आरो हेफाजाब होनाय, गोनांथार बोसोन आरो सम्फदफोर होनाय। 22 नबेम्बर 2024 मायथाइ सुक्रुबारखालि बे हाबाफारिया धुबरी आरो बङाइगाव जिल्लाफोरनि मिरुफोराव जादों। धुबरीनि मोननै थावनियाव गासै 384 बरायनाय किट राननाय जादों। बिमाफोरा गावसोरनि जोनोम जागोदान गथ'फोरजों लोगोसे धर्मशाला सेन्टार (एडब्लिउसि) आरो सगलसरा सेन्टार (एडब्लिउसि) नि हाबाफारिफोराव बाहागो लादों। बे हाबाफारिनि नायगिदिंनाया मिनुबाला ब्रह्ममोन।
बेनि अनगायैबो बङाइगावनि दांथल ICDSनि अंगनबाड़ी मिरुआव गासै 384 मुलाम्फा मोनग्राफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे हाबाफारिखौ मितुपलआ नायदिंदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नायदिंहैदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दावबायफैनानै गुबुन गुबुन जेंनाफोरनि खौरां लायो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया भाइस चेन्सेलर आरो रेजिस्ट्रारजों मुलुगसोलोंसालिनि गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायनायनि जोबनायाव भाइस चेन्सेलरनो गल्फ कार्ट बायनो थाखाय आसाम आयेन आफादनि जानानै 7,70,000 रांनि चेक गथायो। खौरां बिजोंनि सिगाङाव बिस्वजित दैमारिया बुङो दि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया मोन 17 बिफाननि सोलोंथायारि आरो सोलोंथायारि नङै मासिफोरखौ आबुं खालामनो दैथायहरनाय थांखिफोरखौ नोजोर होनाय जागोन। गुबुन फारसेथिं बिस्वजित दैमारिया MP फान्डजों बानायनाय हिन्जावसा हस्टेलखौ नायदिंहैयो। मख'नो गोनांदि बिस्वजित दैमारिया MP थानाय समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायसाफोरनि हस्टेल लुफुंनो थाखाय 50 लाख रां दान होदोंमोन। प्रिन्सिपाल बिस्वजित दैमारिया बुंदों दि बिथाङा आबुं जानाय हिन्जावसा हस्टेलाव थांनानै आरो थागिरिफोरजों गावनि गोसोखौ सोलाय-सोल' खालामनायाव गोहोम खोख्लैदोंमोन। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बेखौबो बुंदोंमोन दि आसाम आयेन आफादनि फैगौ जथुम्माया क'क्राझाराव जागोन। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बुंदों दि केबिनेट सोलाय-सोल'आव बिथांनि मुंनि सायाव सावरायनाया खालि सावरायनायनि आयदा आरो केबिनेटखौ सोलाय-सोल' खालामनाय जागोन। बेनि गेजेराव खौरांगिरिफोरनि मोनसे सोंथियाव बिथाङा बुंदोंमोन दि बिथाङा राजखान्थियाव देरहालांबाय थागोन आरो जायफोरा भट होदों बिसोर देरहागोन। बाथि खौराङाव दङ मुंदांखा आरिमुगिरि मनेश्वर ब्रह्मआ 57 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। मुंदांखा महरगिरि आरो प्रिन्ट बानायग्रा मनेश्वर ब्रह्मआ 22 नबेम्बर 2024 मायथाइनि फुङाव 57 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। बिथांनि रुंसारि जानाया आसामनि बयनिख्रुइबो गोहोम गोनांसिन आथिखालनि महरगिरिफोरनि गेजेराव सासेखौ खोमानांनायनि सिन, जायनि गोदान आदब आरो गोसोखांहोग्रा आयदाफोरा बिथांखौ गुवारै बाख्नायदोंमोन। शान्तिनिकेतनआव बिश्व भारती मुलुगसोलोंसालिनि कला भावनानि बारग' फरायसा ब्रह्मआ प्रिन्ट बानायनायाव संदानग्रामोन। बिथांखौ बिथांनि भिक्टिम सिरिजनि थाखाय बयनिख्रुइबो साबसिन गोसोखांनाय जायो, जेराव बिग्रायनाय आरो अहिंसानि सुबुंनि बेसेन, बिथांनि जिउ मोनदांथिफोर आरो आसामनि समाजारि रांखान्थियारि दावराव-दावसिनिफ्राय लानाय आयदाफोरखौ दिन्थिनाय जादोंमोन। बे फारिया बिथांखौ मानगोनां ललित कला एकाडेमि बान्था मोनहोदोंमोन आरो बिथांखौ भारतारि आथिखालनि आरिमुआव सासे गाहाय गारां महरै गायसनदोंमोन। ब्रह्मनि खामानिफोर, जाय बिसोरनि गोसो गुदुं गोख्रोंथि आरो आनजाद नायनाय आदबफोरजों आखुथाय गोनां, मुलुगनाङैनो नायगिरिफोरनि गोसोखौ बोनो हादों। बिथांनि आरिमुआ खालि गावारि आरो जथाय दुखु खस्थ'खौल' दिन्थियाखैमोन, नाथाय हिंसा आरो बेनि उननि जाथायनि सावरायनाय महरैबो खामानि मावदों। क'क्राझाराव जोनोम मोननाय आरिमु मुलुगाव ब्रह्मनि दावबायनाया बेरेखानि गेजेराव बिथांनि फेदेरनायाव गोथौवै रोदामोन। गावनि केरियारनि समाव बिथाङा गोबां हायुंआरि आरो हायुं गेजेरारि दिन्थिफुंनायफोराव बाहागो लादों। आरिमु आरो हारिमुआव बिथांनि बिहोमानि थाखाय बाख्नायजादों। द'थि खौराङाव दङ आसामनि तिराप रिजार्भ फरेस्टआव 4 आयेन बेरेखा खैला खनिगिरिफोरखौ हमदों। आयेन बेरेखा खैला खनिनि बेरेखायै मोनसे थिरांथायारि राहा लानायाव लेखापानि फरेस्ट रेन्ज मावख'आ दिग्बय अरन खोन्दोनि सिङाव थानाय तिराप रिजार्भ फरेस्टआव गनायथि गैयै खनिनि खामानियाव नांथाबना थानाय 4 मावसाफोरखौ हमदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। लेखापानि फरेस्ट रेन्ज अफिसार परसमिता नेउग आरो बिथांनि हान्जानि दैदेननायाव अपारेशना सुक्रुबारखालि साननि पेट्रलिंनि समाव जादों। कार्बि आंलंनि तारिक सांमा आरो सेमुएल सांमा आरो तिनिसुकिया जिल्लानि पेनग्रिनि राजेश गौड़ आरो मंगला पहारिया मुंनि मावसाफोरखौ रिजार्भ फरेस्टनि सिङाव मोननै गुबुन गुबुन जायगायाव खैला जावखांनाय हमनो हादों। मावसाफोरखौ हमनायनि अनगायैबो हाग्रा बिफानआ एन्जर हल खनिनि थाखाय बाहायजानाय गोबां बिबांनि दंफां जब्द खालामो। अरन सोरबिथिं खान्थियाव खैफोदगोनां गोहोमनि थाखाय खनिनि बे महरा मोनसे मख'जाथाव आबहावायारि जिंगा। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव मावख'गिरि परसमिता नेउगआ फोरमायदों दि हमजानाय सुबुंफोरनिफ्राय गोनांथार खौरां मोननाय जादों।
जाय जानो हागौ ओनसोलाव आयेन बेरेखा खैला जावखांनाय आरो सिखाव फालांगि खालामनाय खामानिफोराव लोब्बा थानाय गिदिर नेटवार्कफोरनि सायाव सोरां होदोंमोन। लेखापानि पुलिस थानायाव 2024 निफ्राय 25 नि LPG नम्बरनि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। हमजानाय साब्रैबो सुबुंफोरखौ सोलिबाय थानाय आयेनारि बिखान्थिनि बाहागो महरै न्यायारि बेंथायाव दैथायहरनाय जादों। स्निथि खौराङाव दङ दरंआव मुजुरि दाबि खालामनायनि थाखाय इटा भाटायाव खामानि मावग्राखौ साख्रि होग्राया बुथारदों। फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव मार्घेरिटा पुलिसआ आसामनि मार्घेरिटा पुलिस थानानि सिङाव थानाय दिबां नं 1 निफ्राय जं उर्फे आं सिंफु मुंनि सासे लाइमोनखौ खादोंमोन। लाइमोननि सायाव गोलाव समसिम बे ओनसोलाव ड्राग्स रेकेट सालायनायनि दाय होनाय जादों। पुलिसजों मोननाय मोनसे खौरांनि सायाव बिथा खालामनानै खालामनाय मोनसे अपारेशननि समाव हमनाय जादोंमोन। अपारेशनखौ दैदेननानै मार्घेरिटा पुलिस थानानि बिबानगिरि प्रताप गगৈ आरो बिथांनि हानजाया दायनिगिरिनि जिम्मानिफ्राय 1.8 ग्राम ड्राग्सजों लोगोसे गोबां लांदां साबोननि पेकेटफोर जब्द खालामो। सुलुंनि बायदिब्ला जंआ आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगियाव लोब्बा थानायनि थाखाय नोजोर लाखिगासिनो दंमोन। बे अपारेशना मार्घेरिटा ओनसोलाव फेग्रा मुवाजों सोमोन्दो गोनां हाबाफारिफोरखौ दबथायनायाव मोनसे मख'जाथाव आगान, जाय फेग्रा मुवा बाहायनाय आरो लांखारनायनि सायाव बांलांनाय जिंगाखौ नुनो मोनदों। पुलिस मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि नेटवार्क आरो रेकेटजों लोब्बा थानाय गुबुन जाथावना लोगोफोरखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।